लोगोफोर माने आं मैया कर'नानि भेक्सिन लादोंमोन माने भेक्सिन लानानै दिनै मोनायाव ओरैबायदि लोमजाना दाबो मोजां मोनाखै एकदम देहाफोरखौ माने खुख्रु खाख्रा मोनगासिनो मोदोम सोदोम सागासिनो आखाइखौबो थिखांनो हायाखै माने कर'नानि बिजि लाबा एसे एनैया जाखायो बेफोरबायदिया माने बिदि जानाय माने मोजां नोंहा जेनेबा कर'नानि माबाया भेक्सिना एन्टिबडि खालायनायनि थाखाय रेडि जादों माने एन्टिबडि खालायनायनि थाखाय रेडि जाबाय इसोर माने एन्टिबडि दासिगोन माने जेनेबा कर'नाजों नांनो हानाय आरो माने बेनि थाखाय एसे एनै आइडिया जाखायो एन्टिबडि बानायबा बेफोरबायदि लोमजानाय मोदोम सानाय माबा सानायफोरा एसे एनैया जाखायो बेनि थाखाय बेफोर जाबा एसे मोजां लैखोनफोरा मोजां बिदि जाबा गासैयाबो जाया प्राय खम मानसियानो जायो बेनि गेजेरावनो सोरबाफोरा बाराबो जायो एसे एनै ओमफ्राय थेवबो बांद्राय जाया आरो ओरैनो दसे बा खानसेसोल' जायो आरो बांद्राय जाबा ओरैनो पेरासिटामल माबाफोर जानो हायो आरो जि होनबा एसे देहाफोरखौ मोजां नाङो थबनो भिडिअ बनायनो गोसोआनो गैयामोन इसेबो माने मुदानो गैयामोन नाथाय नोंथांमोननो भेक्सिन लानायनि उनाव माबायदि जायो मानसिया माबोरै जायो बेखौ एसे फोरमायनो होननासो आं भिडिअखौ बनायब्रबनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा नोंथांमोना आं नै बे बहियाव माने एसे माबानानै खिन्थिनोसै बोरै माबायो नोंथांमोना नायदो माने हमना ला इ मानसि खासे आं मानसि बारा खिन्था दै इ मानसि हमना ला इ मानसि मिना आरो नोंथांमोना इ मानसि हमना ला इ मानसि इ आखाइ जेनेबा आखाइ इ जाबाय मानसिनि देहायाव माने अलरेडि एन्टिबडिया थाखायो माने हमना लायो एन्टिबडि मानसिनि देहायाव माने एन्टिबडिया थाखायो हमना लायो एन्टिबडि नोंथांमोना मिना दे आं माने बारा आर्टबो रोङा नालाय आर्ट खालायनोबो रोङा नोंथांमोना मिना हमना लायो एन्टिबडि जेबोला मोनसे कर'ना भाइरास जायो हमना लायो कर'ना भाइरासआ मानसिनियाव माने इ गन्थंखौ ओरै हाबनाय लोगो लोगो कर'नाया एटेक खालायो माने मानसिनि सोलेराव मानसिनि सोलेराव एटेक खालायबा एन्टिबडिया एसे होबथानो नागिरो जेब्ला ओरै थांबाय एन्टिबडिया होबथानो नागिरो बे होबथानो नागिरनायाव जुदि एन्टिबडिया माने होबथानो हायाबा बायसान्स एन्टिबडिनि माबाया एसे दुरबल बा एन्टिबडिया बारा माबा स्ट्रं नङाबा माने होनबा बे भाइरासआ मानसिनि सोलेराव गासैयावबो साग्लोबजोबो बे साग्लोबनाय लोगो लोगो किसुमान मानसिया बिदिनो डेथ जालाङो हमना ला डेथ जालाङो बिदिनो दा जों जेबोला माने जेनेबा भेक्सिन जों जेबोला कभिसिल्ड बा कभेक्सिन जाथो जों जेबोला बिजिनि दारै मानसिनि सोलेराव ओरै सोना लाबाय जोङो हमना ला सोनाय लोगो लोगो माने अलरेडि भेक्सिनावथ' मा थायो नोंथांमोना मिथिखायो माने जेब्ला भाइरास माने कर'ना भाइरास डेट जेनेबा इनएक्टिभ कर'ना भाइरासखौ माने बिजिआव सुना होनाय जायो माने होनबासो एन्टिबडिया गम मोनगोन ना जेनेबा इफोरबायदि मोनसे भाइरास दङ बिदि होननानै बेनि थाखाय भेक्सिनाव इ माबायानो थायो कर'ना भाइरासानो थायो माने डेट माने बि जेबो माने मानसिनि सोलेराव जेबो एटेक खालायनो हाया आरो माने जेबोला इखौ ओरै सोना होबाय सोना होनाय लोगो लोगो जोंनि इमिउनिटि सक्तिया लोगो लोगो मोनो मा जेनेबा आंनियाव मोनसे भाइरास फैदो जायखिजाया इ भाइरासआ जेनेबा भाइरास फैनाय लोगो लोगो इमिउनिटि सक्तिया लोगो लोगो मा जाबाय एन्टिबडि खालायनायनि थाखाय माने लाहार फाहार जाबाय माने एन्टिबडि खालामनायाव नांबाय आरो बे जाबाय हमना ला एन्टिबडि खालामनायाव नांबाय बे एन्टिबडिया माने जेनेबा उनाव जुदि अरिजिनेल कर'ना फैयोबा माने स्ट्रं जाबाय माने बे भाइरासखौ माने भाइरासजों नांनो थाखाय बेहा माबायाव एन्टिबडिया मोनसे सक्ति मोनबाय आरो बेनि थाखाय हराव थारमाने माबा जाया नोंनि सोलेरजों माने इ भाइरासआ नांनो हाया जालाङो उनाव लास्टाव बे भाइरासआ धंख' जालाङो आरो नोंनि इमिउनिटि सक्तिजों हाया नालाय इमिउनिटि सक्तिया बांसिन स्ट्रं जाबाय बेनि थाखाय नोंनि बे भाइरासआ माने थैलाङो आरो नोंनि सोलेराव जेबो एटेक खालामनो हाया जालाङो दुरबल जालाङो माने बेनो माने जायखिजाया नों भेक्सिन लाबा मानसिया मानो लोमजायोबा जेनेबा मानो लोमजायो खर' सानाय माबा सानाय बोरैबा मोनो देहाफोरखौ खुख्रु खाख्रा सानाय मोनो बियो जाहैबाय माने जेबोला नोंनि एन्टिबडि नोंनि सोलेराव एन्टिबडिया जेनेबा माबाया इमिउनिटि सक्तिया जेबोला एन्टिबडि बनायनो थाखाय प्रसेस जागोन माने एन्टिबडि दाबाय थागोन स्ट्रं खालायनो नागिरगोन अब्ला मानसिनि सोलेराव लोमजाखागोन बे मोनसे नेचारेल खोथाखा आरो जेबोला मोनसे भाइरासखौ बुथारनो नागिरगोन माने भाइरासखौ बुथारनो नागिरबा
जायखिजाया मानसिया एसे लोमजानो बायो माबानाय बियो जाखायो बे नेचारेल खोथाखा माने भिडिअ'जों आं नोंथांमोनखौ बेसेबां बुजायनो हाखो बेखौथ' आं मिथिथ'ला नोंथांमोनाबा बेसे बुजिखो आंथ' बेखौ मिथिथ'ला नोंथांमोना नायनायनि उनाव गम मोनगोन नोंथांमोना जायखिजाया जोबजासिम नायबासो गम मोनगोन ओमफ्राय जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाय शेयार खालाय लोगोसे माबाफोर जुदि सोंबावनो दं माखौबाफोर बुजि मोनाखैबा कमेन्टबो खालायनो हागोन आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव फार्स्ट खेबसेनि थाखाय नायदो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायनो बावनाङा लोगोसे आरो खाथियाव थानाय घन्टा बटामखौ प्रेस खालायनो बावनाङा दा आं जिखिनि बुजायनो नाजाबाय बेखिनिखौ नोंथांमोना जानो बुजि मोनदों दा आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।